got 5 lakhs from what are you going to say? खुलुमबाय आंनि मुङा कुनाल बर' आं माने मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदोंमोन माने आं माने 14 जुलाइआव माने मोनसे बाइट होदोंमोन माने बाइटखौ माने फाइनान्सियेल एसिस्टेन्सनि थाखाय होदोंमोन आरो ओमफ्राय चिफ सारनिसिम ओमफ्राय बे बाइटखौ नुनानै चिफ सारा माने जल्दि रेसपन्ड होनायनि थाखाय थेंक इउ आरो बे बाइटनि गेजेरजों सारा मिथिनो हाबाय जे जोंनि न'खराव माने एसां माने फाइनान्सियेल स्टेबिलिटि गैया बेनि थाखाय आं माने बे बाइटखौ होनाय जादों होनना ओमफ्राय साननै ना सानसे थानायनि उनावनो बे बाइटखौ नुनानै माने BPF नि युथ डिपार्टमेन्टआ माने आंखौ मदद होफैदों आरो बे सारा दैथायहरदों होनना बुंदों बे सारा ओमफ्राय 5 लाख रां आंनो अनसुंथाइ हिसाबै होनाय जादों आरो चिफ सारा हाग्रामा महिलारि सार नोंथाङा जेब्ला साक्सेस जाना फैयो नोंथांनि फार्स्टलि सोरखौ थेंक्सगिभिं होगोन माने नोंथाङा जे साक्सेसफुल जानो थांगासिनो दङ नोंथाङा सिमा फरायजानो थांगासिनो दङ सोरखौ थेंक्सगिभिं होगोन आं माने थेंक्सगिभिं होगोन जे फार्स्टलि आंनि आइ बाबा ओमफ्राय नेक्स्टलि आंनि चिफ हाग्रामा सार बिथांखौ आं रोजा रोजा साबायखर बावनो सानदों आरो